Hello, jotonono hano hai tishi alam shogo hake. Tamzani foundation pool mane makeup khani hena achong mani foundation pool male tangja makhang raja sama hai tai plus kharang hai sing jong ka ba ang foundation ho lipstick simi kisa phole ongkhor kata आरो दिनै सिमी program हाइपनो जों तो दाति थानानै नांगौ हाय होनाय दाति न ongkhor ka 10:30 हायरगो ongkhor kana एगे थांगा कानो जोंनो रिफ्रेशमेंट रि होका का रिफ्रेशमेंट खाया को चेरे रंबो फाइसो बायजा बरनो नायना निसे टाइम करे ga tangi ga जों yang mo जोंनि मा दंसो के के किसा माने मेकअप खाया हिन दं माने न मेकअप खाया के बतम जानि हाय हिनका बा मेकअप खाइजा के किसा ना खा के तो पंच म खांदा जा सावै मारो सुगा आवदिनो साइलाब करे के प्रोग्राम दिनो के ताम जना सम खांदा जा सागानि के तो फानो जैसे फानो सितु हने आंबो tong खा के चेरे रंनो लाइन बसार का मोसानानि स्टार्ट खालाय का के जोंबो एक्साइटेड जों रिजल्ट बाहाय जाने माननो हने बुइले ना नायथक जाखा सैमाया बाट जों जे फोरोंनायले जतन नायथक जाखा एन्ड प्राउड ताई लकी बो फील खायो अमहाय जागावो चांस मामनि बागै एंके वान्स गइनादि थाउजेंड्स नि ऊपर चेराय ओकरा जतन मिलेवै थाउजेंड्स नि ऊपर मामिता मसालाय जा नायथक खायो पुरा कान बरक रक चमुय कानै बेसे से नायथगै तंखा हाय दा सबसावो प्रोग्रामो फाइका कमेन्ट काय साला एनरक प्रोग्रामो तो साखानो होते रंगनु गया हंगे जे नुकमानिता बाहाय नांजाखा कमेन्ट खालाय सादि जे फाइनाय रक प्रोग्रामो हंगे जों खायतो किनार जाने जे फोरोंमानि आन किनारो खाय बासावै सायमा दंदा तो लाइन थिखादि हने के जोंबो किनार थाङै केजा मिसा सालाय दं एंके गाहाम किनु मोसाबाय क्या जतनो न एंके ताबो हंगे बरंनो मिस खालाय दं अनेक मिस खालायो आसेक दिन 15 दिन रक जों बरक बाय गोरों जाक डेली फोरोंलाय मानि कुतुकलाय मानि जेसेकपनो कुतुक थुन जेसेकपनो कुतुक मानि तो आबो नायथग्रोनानै नांगौ मिलिरनानै नांगौ बा मिलिरि माया खाय किसे मिसा मा सालायो मा हालायो बाथाय पनो ताबो हंगे बंनो अनेक मिस खाय तंखा नगो सक नगो पक खालायै तांगे हिंगा गासक दिन बरक बाय तंग मानि सातंग परा मानजागै बरक बो कष्ट खायके अनेक एन कष्टनि फलबो बरक गाहाम न मांखाना हाय मा दङ हंगे सारेगो खानो कालचारेल प्रोग्राम मंगन हंगे आजागाबो जों पार्टिसिपेट खायके लेबांबो मनि बो मारांलाय सुगा जों पुरा आदिनो न बबनि परे बबो स्टेफिनि पापा चालायसे स्टेज मा खालायसो आसके मारांलायख्या हंगे किसिमिसा कोबो गरो लायख्या बाथाय पनो मिलिगि थांगा
Cute by that? Cute by Oh, ngồi gari. Ang moment ute mal ngala khai. No gari starting ya start. Teka saka sapta. No gari starting ya. Ang moment ute mai ale. 이거 봐, 이게 뭐야? 사수거 막 떨어서 근데 이거 나와 사수가 양 먹고 엄마 하삼 싹 사죠. Guys. Guys. Sini program totally master 10 narok tak bill cuma hamna asina ne. 벌써 빌 같이 빌 벌써 사가래. Tender bill. 아니 는 블록 하시네. 어머 샵 등여사.